इमान बुरजा फरायनो दंबावो माखौ दांखौनो माखौ मोखास्तलाखौनो माखौ फरायखौनो जाबायलां सथिया सिगाङावनो फरायनो थिनबा फरायखायाथ' दासो मोनदों साला पाबजि गेले थाबाय थाग्राया बाबा माखौ लिरनांगौ जाखोलै एग्जामावलाय माइना जिर'सो मोनसिगोन नामालाय सथि माथा पागला हय जाबरे बाबा खर' गुदुं जाजोबबायलां फरायदे Define external fertilization. Mention its disadvantage. External fertilization is the process in which the fusion of the male and female gametes takes place outside the female body in an external medium. Rani, माथो जाबाय थायोहाय फरायनायाव माबालै नों मेट्रिक पास जाबा बाबानाव मा बिगोनलै हा आइफन गंसे मोनबानो जाबायहाय आंनो बा मालाय नोंहालाय माथो बिगोन बाइक ओहो ना मबाइल बिगोन नोंबो है बे माइखा मस्त' पिअ पास जालायगोनावनो बाइक मबाइलजोंनो थगायजाबाय माथो बिगोन होनबालाय न'नि सम्पतिखौनो बिगोन आङो जाहाथे आंनि नामाव जायो तात मा गोदाव सोराव होनलाबायो बाबाजों खोनाबा दांजागोन नोङो दांजागोनल'सो बुजानायथ' नङा जेन बिब्बानो मोनथारगोन बायदि बुंथारो माबायदिथाय मानो मोना नोंनोनो आइफन होनो हायोबा आंनोलाय मानो होनो हायालै होआबा कारसो बिबावगोन आं कार आब' गेमस्रिनि बायदि कारसो बिबावगोन आं कार नोंनो आङो हेलिकप्टारखौनो होफैगोन दे बेबा थेंक इउ लै आफा थैलाय उजिलाय सातबार जोनोमावबो नों बिफाखौनो मोनबाय थाथोंलै आफा आराम मुखुरफोर ओइस फाइनाला जागासिनो आरो सोरबा फरायनो गारै माबा मोननाय मोनैसो रायलायगासिनो नोंसोरो पास जाबा होमारगोन ना आफा हेलिकप्टारखौ या गथ'आ पासानो जागोन ना जाया कुनु गेरेन्टि गैया साला गद गैया माबा हेलिकप्टारनि सिमां नुदो होमारनांगोन खिन्थु आफा पास जायोबा मालायफोरा बाइकजों थाङोबा आंहा कलेजाव हेलिकप्टारजों थांनोसैब्रा खम लेभेल जागोन आंबो सिख्लाफोरा सिनियाव मोस्रोम बाथाबनाय बायदि बाफबजोबोद खोमा सम भाराबो मारिनो हागोनब्रा बा थाव बानलु संख्रि खरस ओंखारनायनि बिलाय माथा गला जाबाय नामाब्रा गथ'आलाय फरायहाय समाव माबा गोदाव सोराव जाथारबाय गोसोखांलाबाय थानाय फराय नङा आफा माथो टारगेट थानांगौनो फरायसा समाव थांखि लानांगौनो माथो टारगेट थानांगौथ' आरो डक्टर इन्जिनियार जागोन होननानै थांखि लाना फरायलाय मानो हाया बे नङा आफा सिगां एसे खोथाग्रोनांगोन मा टारगेट लानांगौ दानो कार होगोन थार होगोन होननानै बुंलाय दानो लब जाना फरायगोन आङो फरायग्रा गथ'आ मालाबाबो बिदि बुङा मिथिबाय आंखि बिफाया होनो हायाब्लाबो थांखि लानानै आं सानसेब्लाबो बेबायदि मावनानै बेबायदि खालामहोनानै थांखि लानासो फरायो गोसो होनानै मिथिबाय नोंसोरनालाय मा क्लास 6 पास जाबानो माबा मबाइल होबासो फरायगोन मेट्रिक पास जाबानो माबा बाइक होबासो फरायगोन माबा पिअ पास जाबानो माबा कार होबासो फरायगोन मा बेलाय आया बिफाफोराबो एसे खायदा गोरों जानांगौब्रा लब जाहोनानै फरायहोनांगौ होमबासो गोसो गुदुं जाना फरायगोन ना नोंसोर दा फराया हा फरायबाय एकदम जोंसिलानो स्राद होफैगोन आं बेरानियानो मेट्रिक पास जाबा आइफन लागोन होनग्रोनानै नायलाय गावहासो आंखौ सोंग्रोनानै माबायदि बियो नोंसो बुंग्रोदों नोंसोरथ' मानसि थाफेरबाय दसेबो फरायालै ना बेनो माथो हरग्रोबाय थायो आदायासो बाबा बिराद दुस्थ' खालामबाय थायो बियो नोंसोर गैयाबा रानियाबो मेट्रिक होगोन राजायाबो ओइस फाइनाल होगासिनो आरो खमसे खम नोंसोर एसे गोसो होना फरायनांगौ ना मालायफोरा सान हाबनायखौ थर मोनलाय फरायगासिनो खमसे खम नोंसोर एसे सिरियास लानासो फरायनांगौ ना मा जाहैगोनलै नोंसोरजों कर'ना बेटसाव ओरैनो पास जालांनायखौनो जेबो सिरियास गैयालै आफा आदाया देखो कर'ना बेटसावसो दाय जालायबाय देग्लायबो ओरैनो पास जागोन बायदि मोनाखै बे मेट्रिकआव जानाय बायदि फेल जानांगौबा नोंसोर नैबे बिफा बोराय मास्टारनि सनमानखौ जाजोबगोन नोंसोरथ' लाजिनाय नङा आंहासो लाजिनानै बाहेरायाव ओंखारनो हानाय नङा एबारबो कर'ना भाइरास नङाबा माबा मोनसे जाना होनो हामगौमोनलै ओरैनो पास जालांनायबाबो जेन थेन दुद्रुनो हायोबाबो डिग्रि मोनैनिबा हामगौथारगौमोन बे गथ' सासेनि मोजां भबिसतखौनो नुहुरला आङो थास बाबाया होनबा आंनि फिउचारखौ सिगां नुहुरग्रोबायानो नुबायथ' नोंसोर बेबायदिबा नोंसोरनि भबिसतआ मा जानो थांगासिनो मा जाहैगोनलै आफा आङो ओमफ्राय हिनजाव मोनगोन ना आफा आङो ओमफ्राय साख्रि मोनगोन ना मोनालै ओमफ्राय माला थैगोन बेखौबो मिथिबाय नामा आफा नोङो फरायसै मेगनाथ' लेखायाव थायो र' खिन्थु फाग्ला गोसोआसो बहा बिरलाबाय थायो दसेबो थाथेरा फाग्लासो माबा पाबजिनि गावलायनाय माबा माबिफोरासो फैलाबाय थायो देलाय पास जायाबा फुरा दाहोनासो दोनखागोन आं दाहोना सेस मास्टारनि फिसालाया दाबायदियाव दाहोना थानांगौबा मालै मेन्टेल मा सिरि वाकिरिकिरिते आबा मा हाला खालामबाय थानांगोन नामायाव माथो सामथाय बिबोनांखौ गोसोखाङैखाय मेगन मोदै जालायदों माथो नोङो जाता पेता खोथा बुंनो हायाव नोंहानो काचाय लाबावनो हाया नामा मा रखम खोथा बुङोलै
이 माता फरायनानै हिनजाव काका जों मोनगोन नामा जों फोरबायदि मानसिया लाखिमारनोसै खोमा दे मेन्टेल नोंनोनो बोनानैबाबो थै नाङालै आंनो बर' हिनजाव काकानो लागोन मस्थ' गाहाम गाहाम दङ थौ होमबाथ' दिनैलाय मा खालामना थानोब्रा एसे बरिं मोनथारदोलै मुवाथो थांनो बै दा ओइचएस फाइनाल होग्राफोरनि न'आव एसे खबर लाफ्लाहैनोसैब्रा फरिखाफोरा माबायदि जाखो एसे हादोंना हायाखै होननानै एसे खबर लाफ्लाहैनोसै ओमफ्राय बुदां बोथिसे जाबोनोसै होनलाय औब्रा बै माता गरमफोर मालायफोरा एग्जामनि सिगां हम भिजिट खालामहैयो जोंहा दासो मा नुलानो थांनो इयाव दासो आया बैलाय मिट्रिक होग्राफोरनि न'आवबो हाबबोनोसै मा संगठननि जानानै थांनो होनबालाय जोंलाय मा होननानै थांनो अल बड' यां बेकार पिपोल्स पार्टिनिफ्राय फैदो होननोसैब्रा जोंनि पार्टिखौ बेकार आफादनिफ्राय खबर लाफैदो होननोसै रायजानासो हरलाबायगोनलै बे गोदाव सोराव थांनानै बहा थांनोब्रा आसोलफोर ओइ देखो सामथायसो माथो मा मोनदों नोंसोरो बेयावलाय ज' दामलाफोर बा गावहा बिबोनांखौ लाबथिंनानै बेरायगासिनो खोमा आसोला माथो नंदों क'क्राझार चिरां बाक्सा अदालगुरि धेमाजि सब गिदिंहोजोबगोन हिनजावजों बिदि एलाव होथार जागोन जानो नोङो बेरायनो फैनाय आलासिखौलाय बेरायहोआबा हिनजावजोंलाय मा लोब्बा दे नोंनि दिनलै सामथाय बहाथो थांनो नागिरदों नोंसोरलाय माबालै जोङो बै मेट्रिक आरो ओइचएस फाइनाल होग्राफोरनि न'आव थांनानै एसे खबर लायनो सानदों र' बापरे मालानिफ्राय सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावग्रा जाखोलै नोंसोरलाय बिराद फालतु खोनादों नामा बिराद जकिं नांदो मदापि सेंग्राफोरानो खबर लानो थांलायनाय थारमाने जों बेकारबानो मालायखौ थुलुंगा होनाङा जाहैबाय फाग्ला नोंसोर गावसोरनो मेट्रिक फेल गोजा ओमफ्राय नोंसोर मालायखौ मा बोसोन हैगोन देलाय जोंना जास्ट खबर लानो थांनायल'ब्रा ओमफ्राय बोथिसे फेब्रे जाबोनायल' थान्दाया नोंसोरनाथ' बिदिनोसै जेराव लोंनाय जानाय बेयावल' सन्देरग्रासै नोंसोरो बा सामथाया आजिखालि मस्त' दुगा जाबायलै Hey, what are you talking about? आगै they are very naughty boy गोजा साला and they all are very lotong potong tips and robbery साला What? Robber? नो मोखौ कि जानाय सामथाया जोङो मा रखमैनो सिगाङावनो खोथाना होदो बुंफ्लांगासिनो बोरैबा दा दानो सौग्ला हरजोबगोन मिथिखा मा रखमलाय दानो सौग्ला होननानै आखाइखौ सौग हरजोबगोन बेदर रावखौब्राखो कामखौ फैनाय कामखौ मालाबा गोग्गोम बाग्राय बुनांगौ रसला सामथायखौ थ' जाबोथांसै बे गथ' सानैनि इयुनखौ सानैनि आंना जानाय लोंनायानो थिग गैलाय लांला खिलामा बिबुफोरावसो पाथर जालायलांसिगोनलै बे जोबोर खस्थ'आनोलाय दानि दिनाव गथ' मोजां खालामनांगौआबो बिफा फैसा थाखा गारनानै टिउसन लाहोनानै जबरदस्ति फरायनो होबाबो फरायनोनो गोसोआनो जायाबा आं मा खालामनांगौलै फिसाखौ बिमा उन्दैनिफ्रायनो आजादि मोनजाबोनायखायनो खस्थ'खौ बुजिया बिसोरो खस्थ' भुगिनानै देरबोनाय गथ'फोरासो मिथियोहाय मालायफोरनि गथ'आलाय बोरैथो मोजां जायोब्रा बिमा गथ'खौ जों सिगांनो फ्रि हगारदावनानै बिदि जालांबाय जोंहा जे नांगौ बिफानो होनाय बहाबा थांबाबो लोगोफोरजों जेबो होना बेफोरखौ जोङो जेबो होनासै अननानैनो नै दा गाज्रि जालांबाय लोगोफोरजों थायैनो बेयावथ' जोंहा भुल जाबाय गथ'आ मोजां जागौमोन नंदांलै जोंबो सिगां दायथ' लानो रोङासै नालायब्रा दासो थिनबाय बायना मा जाबावनो आरो लोगोफोराबो जि खाथ्रा बेना लोंखावनाय जाखावनाय मा बाइक साखावनाय बा नै बिमा सोरबा फैदों सोर जाखोबा आदै मादै औ दङ फै सिङाव हाबफै बेरायनो फैदो र' सार नोंसानाव एसे दे आच्छा फै बेसेबा गोबाव जाबायमोनलै सार नोंसानाव फैथारिया औ गावस्रानो फैथारा माथो जोंख्लाब होजोब्बायलै सार न'फोरखौ न'आल' जोंख्लाब ना मा जानो बाबुमोन आरोलाय मा नांबावगौलै सार आग्लायनायफोरखौ एसे एनै गरसे गरनै हरलांगासिनो माथो जोंफोरनो फैसा बुस्थुआ थोनाय बुस्थु नङालै बाबुमोन जिरायफैलाय फैबाय जिरायफैलाय हाब दिनैलाय मा गोसोखांना मोनफैगोलै नोंसोरलाय जानि न'आव बाबुमोन है ओरैनो नोंसा राजामोनखौनो एसे खबर लाफैदों र' एगजामफोरा माबायदि जाखो होननानै आच्छा दे सासेयाबोथ' मेट्रिक होगोन दा देग्लायनो ना सार औ रानिया उन्दैया मेट्रिक लिरनोसै नै गाबोन समफोरनो ओमफ्राय राजा गेदेराथ' ओइचएस फाइनाल होगासिनो मा रखम जादोबा एग्जामफोरा बाङाय गाहाम जादों खोमा न' हायाखिसै होनदों माथो बारा फरायनायावनो मोजां नंखायाना रानि उन्दैयाथ' फरायनायाव एसे मोजां खिन्थु मा खालामो बेसो मिथिला आरो दा फरायगासिनो खोमा ना दा सानैबो बिसोरो बहा फरायनो राजा गेदेरालाय खोमायाव हेडफन सोना लाना गेमफोरसो गेलेबाय नंदां दाथ' 100 बार थिननांगौ फराय होननानै बिदिजों बोरै जानो एग्जाम समावनो लेंहरनाय मानसिखौ एसे बुजायना गालांनि जोङो बिमा
ओइ राजा आरो नानिखौ बेयाव फैनोलाय हेरे मिटिगोन ना सार फार्स्ट डिभिजन थांबाथ' अमा माने पुटार गाननांगोनलै बेगखौ बयाखौ बयथ' जागोन पास जाबाथ' बेफोरखौ टेनसन लाना र' फार्स्ट डिभिजनाथ' बाद थार्ड डिभिजनाव पास जानानै आंनि सनमानखौ बासायगोन ना बासाया बेखौसो सिन्था हा हाब आफा एथ' नार्भासाव दोनबाय जोंखौ हनै बेबायदि बिसोरनो। जोंखौ मालायनि सिगाङाव नाम फाननायखायथ' जों डाउन जादोंलै हट फंबाय हामालै नापाय बिफाजों बिदि रायलायनो नोंसोरलाय मा मिथिगौब्रा नोंसोरलाय आरो जाहा न'लाय मा फैबायदो गोदाव सोराव जों नोंखौनो एसे खबर लाफैदों फंबाय फरायनायफोरा माबायदि जादों एग्जामफोरा माबायदि जाखो होननानै जोंफोरखौलाय खबर लानांगौ मा दरखार माइ लाइफ माइ रुल आंनिसो गोसो दा फराया ओइ नुवाखै न'निखौथ' सनमान होनो रोङा मालायखौबो सनमान होनो रोङा बिसोर गथ'फ्रा नुवाखै बिसोरखौलाय मा सनमान होनांगौ बिसोरलाय जोंजों मालाबा लोंफाजाबग्रासो नै दानाबा सेस हाबालै फंबाय मेगन गुनु जानांगौ मिथिबाय मा खर'नि मेगन गुनु बेलाय कर'ना बेसाव ओरैनो पास जालांनायथ' ओंखायनो जेबो मिथिया नों आन्दार मेट्रिकआनो आंखौ बुजायनो दा फैदे ओइ राजा बांद्राय मा बायदिना रखमलै बै नानि उन्दै नालाय प्रेपारेसनालाय बोरै सोलिदों हा नानि थिगैनो दं आदा बेसेसो पार्सेन्ट आसा खालामदों डिस्टिंसन टारगेट ना औ टारगेटआथ' 99.9 मोन र' आंना बरिया बिदिसो जानांगौ दा आंथ' आब' गेमस्रिनि बायदि थार गारि होआबानो फरायखाया मोजाङै एग्जामाव जानला मेलासो लिरना फैखागोन आङो नुवाखै नुदोंना मादि बुङो बिफा मास्टारखौ सेस खालामजोबगोनलै बे दे फंबाय आं नोंनो अख्रांनि हाथरखिखौनो हगारजोबना होगोन नों ओइस पास खालामनो हायोबा हो नोंसा नोम्फानि सम्पति नामा बे अख्रांनि हाथरखिया हा जाम्बा सानगोदे दे सार गथ'खौ नायनानैनो स्टार मार्क लाखिनो हागोन बायदि मोनखाबायलां औ मोनखागोनब्रा दे बेखायनो एडभान्स पार्टिफोर जालांखानोसै नामा सार नोंसानाव हय ना औ सार